गिवेअवेआबो माने एसे दामनि जागोन आरोना लोगोफोर हेलौ लोगोफोर वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर होमबा फोथाराव माने माइ नायनो होनना फैबाय आरोना लोगोफोर दा नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो आं बेनिफ्रायनो स्टार्ट खालामसै ब्लगखौ लोगोफोर दायो आङो फोथाराव मोनफैबाय आरोना नै माने माइ नायनो फैदों आरोना आङो दाख्लैफोर अखाया बिराद मोजाङै हाबायदोंमोन नालाय आङो माइखौ आरो मा अबस्था जाना दं होनना नायनो फैलायबाय आरोना लोगोफोर दिनै ओमफ्राय लोगोसे दिनै आंनि भिडिअ बिराद इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर बिनिखायनो गासैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना लोगोफोर आसा खालामबाय आरोना गासैबो जोबजासिम नायलांगोन होननानै थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो माबायदि जालायखो आरो दिनैबो होननानै नायनो फैलायबाय आरोना माने अखायानो दिनैसो गारदो आरोना लोगोफोर बिनि थाखायनो आङो खनसे माबायदि जालायखो माइफोरा अबस्थाया होनना नायनो फैलायदो आरोना ओमफ्रायो लोगोसे मोनसे खोथा जाहैबायना लोगोफोर खोनासंलांदो आरोना आं बुंलांनोसै फारसेनिफ्राय अरे कहना क्या चाहते हो नोंथांमोनाथ' गासैबो नुखादों जानांगौना लोगोफोर मा होनो आं दाखालिसो मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन आरोना लोगोफोर माबानि मा होनो बै दरं फुल मैगं खानायनि आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दरं फुल होनबाय थादो आरोना लोगोफोर जोंनिथिंजाय माने दरं फुल होनो नालायथो आरोना ओमफ्राय माने सानैसो आगैमोना आब'मोना आदामोना बुंहरदों आरोना आंखौ कमेन्टआव माने बर'आव बे मैगंखौ माबा खांसिया बुङो होननानै बुंहरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय माने आङो मोनथियामोन आरोना माने मैगं बे मैगंखौबो बर'आव होनलायनाय मुं थायो होनना मोनथियामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो थेंक इउ स' माच आब'मोन आगैमोन आदामोन नोंथांमोना आंनो बर' भाषायाव मा बुङो बेखौ खोन्थाहरनायनि थाखाय आरोना खांसिया मा होनदों खांसिया बुङो होनदों आरोना लोगोफोर अननानै इनिफ्राय आङो ओमफ्रायो नोंथांमोन जोंनिथिंजाय बे मैगंखौ दरं फुल होनो नालाय आं दरं फुल होनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बर'नि मुं दङ होनना मिन्थियामोन आं दायो मिन्थिबाय ओमफ्राय अननानै आरो नोंथांमोना खिन्थाहरलायदो आरोना माने लाइ मैगंखौ मा होनो बर'आव आं मिन्थिया आरोना माने लाइखौथ' एसामिसफोराबो लाइ होनो आरोना लोगोफोर असमियाफोराबो ओमफ्राय दायो जोंनि बर'आबो लाइ बुङो ओमफ्राय नोंथांमोना अननानै खिन्थाहरलायदो आरो लाइखौबो बर'नि मुं दङ नामा अननानै खिन्थाहरदो आरोना दरं फुलखौ जेरै खिन्थाहरदो बिदिनो अननानै खोन्थाहरदो आरोना लोगोफोर आं नेगासिनो आरोना लाइखौ मा बुङो दे आङो माइ नायनो फैदोंमोन नालाय आरो लोगोफोर माइआ माबायदि जादों माने बिराद जाखोना माखो आं दा नायनो फैदोंमोन नालाय दायो नायनोसै आरोना नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नै देखायलांसै आं नोंथांमोन नै लोगोफोर मालायफोरनि माइफोरा मालाय जि साफा ओंखारजोबथारबाय आरोना स्र'नैनो गोजानालागै आरोना लोगोफोर नै जि साफा बिबार बारदो आरोना नै माइ बिबार जि साफा ओंखारखाबाय आरोना मालायफोरनियासो ओमफ्राय जोंहानिया माबायदि जालायखो नायलायनोसै आरोना स्र' ओंखारजोब्बाय नै मालायसो आयौ हाबाब मालाय जि साफा स्र' ओंखारजोब्बाय नै जोंहानियासो ओमफ्राय माबायदि जाखो अबस्थाया नायनो थांलायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जि साफायौ मार हिट जाखादो आरोना मालायनि माइहाय बबा बिबार सिरिबा दाय जागोन आरोना लोगोफोर बारा दांनोबो हाया आरोना बांद्राय मालायनि माइफोरखौ मालाय रन्दै हाबनो दोङो मरन माइया मा बुस्थु नै लोगोफोर बिरलांबाय जि साफा ओंखारजोब्बाय मालायफोरनिया नै जोंहानिखौबो नायनोसै आरोना लोगोफोर नै मालाय इसोरनियाथ' गुबुनफोरनिया लोगोफोर जोंहानिया ओरैबायदि माने दुखु नांथाव आरोना नै लोगोफोर माइखौ नायलाय जोंहानिखौ जि अबस्थायानो गैया आरोना लोगोफोर नै माने जि दुखु नाङो फोथाराव फैबानो लोगोफोर नै मालायफोरनिया स्र' ओंखारदों साफानो ओमफ्राय जोंहानिया नै लोगोफोर आयौ हाबाब लुवारदों नामा इसे हाग्रायाबो बिरादथार नै बिराद माने माबा जाजोब्बाय आरोना लोगोफोर नै अबस्थायानो गैला माने अखा हाबाबो मानि थाखाय मोजां जायाखै आं बेखौनो मिन्थिला आरोना लोगोफोर नायलाय ओमफ्राय नै बिसोरनियाबो बेखिनिया बाय बोरैबा जादों दिसुन जानायालाय ओमफ्राय ओंखारजोब्बायानो आरो फ्रायैनो नायलाय लोगोफोर ओमफ्राय जोंहानिखौ नाय आं मोननैखौबो खोन्थिना होदो बियो गुबुननि आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोंहानि ओमफ्राय जोंहानिखौदो गुबुननिखौदो नायलाय बोरै नुयो लोगोफोर जि बोरैबा दुखु नांथावखा आरोना नै माइखौनो माने आं सान्दुं खामजानो गिना जि खोबलायना लालायदोहाय नै लोगोफोर ओमफ्राय नायलाय बे दांसेल' ओंखारबाय नै लोगोफोर अना खाना दांसेल' ओंखारदों नै अयनायखा इमान इदि जाद्रायनाङामोनहाय ना लोगोफोर माने बिराद दुखु नांथाव आरोना नै माइफोरानो माने अबस्थायानो गैया नै आं माने नोंथांमोननोबो शेयार खालामलांनो लुगैदो आरोना लोगोफोर माने गुबुननिया एसेबां मोजां जादों नै माने माइ ओंखारजोब्बाय नै अयनाय साफा ओंखारजोबखाबाय माइफोरा नै गुबुननिया बिदि ओंखारदोबा जोंहानिया मानो बिदि जाखो लोगोफोर आं बेखौनो हमना मोनला आरोना माने गोसोआनो बोरैबा गाबगोन ना मिनिगोन जायो लोगोफोर मालायनि माइफोरखौनो दांलाबायनोसै आं नै इसिबां मोजां बिबार बारदों हायला हुइला मोसादों बारजों लोगोफोर नायलाय इसिबां समायना बारजों मोसादों बायदेमलाय सिदेमलाय मालायनि माइफोरा लोगोफोर ओमफ्राय जोंनिया बिलाइयाल' मोसाबाय थानानै मा जानो
गिदिंथिंबाय थानानै बिसोरो मालाय माइफोरा मोसादों नै जि मोजां मोसादों नै लोगोफोर बारजों लोगोफोर मोनसे खोथा आंनाथ' जेनेबा साबस्क्राइबारा 10K जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै अक्ट'बर मासनि लास्टहालागै माने 10K जायोब्ला आं नोंथांमोननो गिभ एवे होनो होननानै सानदों आरोना लोगोफोर अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो आरोना लोगोफोर लाइक खालाम कमेन्ट खालाम ओमफ्रायो एकदम माने हानायमानि शेयार खालामना हो एकदम 10K खालामना होथार आरोना लोगोफोर होमबानि आं नोंथांमोननि थाखाय गिभ एवे लानानै फैगोन आरोना लोगोफोर एकदम होथारगोन आरोना गिभ एवेआबो माने एसे दामनि जागोन आरोना लोगोफोर जुदि 10K जाथारोबा आं नोंथांमोननो होथारगोन आरोना खिन्थु लोगोफोर बे मासावनो आरोना अक्ट'बर मासावनो ओमफ्राय अक्ट'बर मासनि उनावबा आरो बियो केनसेल जालांगोन आरोना लोगोफोर माने अक्ट'बर मासनि लास्टहालागै 10K जायोब्ला आं नोंथांमोननो गिभ एवेखौ होथारगोन आरोना लोगोफोर हानायमानि बिनिखायनो भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोर 10Kआथ' जाखासिगोन नालाय बे मासनि गेजेराव जुदि जाथारोबा अब्लानि आं नोंथांमोननो होमारथारगोन आरोना अन्नानै लोगोफ्रा गासैबो शेयार खालामना हो दाउ फैनायनि मजायानो बेसेबा मोजांखा लोगोफोर जि बार बारदों खोलो खोलोनो समायना रमायना फोथार बारियाव फैनानै बिराद गोजोननाय मोनो खिन्थु माइखौ नायनानै एसे दुखु मोनो आरोना लोगोफोर नै सान्दुङाबो बिराद गोसा जाना फैबाय गोजोन बारजों मोसाग्लांनाय दुब्लि फोथारनि माइ आबाद गोजोननाय मोनदों लोगोफोर फोथाराव फैनानै नाथाय मोनसे बुस्थुनि थाखाय आं गोसोआव दुखु मोनबाय लोगोफोर र' देखायनि आं ओरैबायदि खुसि मोनदोंमोन बार खोलो खोलोआव फैनानै नाथाय दायो मोनसे दुखु मोनबाय आं नै देखायनोसै आं लोगोफोर नायनो सामथाया नै आयौ भगबानासो मिथिगौ इसोर नै लोगोफोर इनो आरोना आंनि दुखुआ लोगोफोर नै सामथाया अयथासार नै सोरगिदिं जेखिबो सामथाय हाबजोब्बाय आरोना फोथाराव फैनानै एसेबां गोजोननाय मोन्दोंमोन खोलो खोलो बार बारनायजों माइ बिलाइफोरनि मोसाग्लांनायजों इमान मोजां नुदोंमोन साला गैला खतम आंनि लोगोफोर दायो आङो फोथारनिफ्राय न'आव थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' गोसोआव थाखादों ना माने साबस्क्राइबारखौ आंनिखौ 10K खालामना होथार आरोना लोगोफोर 10K जायोब्लानो बे मासावनो आङो गिभ एवे होगोन आरोना लोगोफोर अन्नानै नोंथांमोना खालामना होबानो जाबाय 10K आरो गिभ एवेआ लाबानो जाबाय माने गिभ एवेआबो बिराद दामनि जागोन आरोना लोगोफोर मा बुस्थु आं दा बेखौ खोन्थाथ'ला आरोना लोगोफोर माने बुस्थुआ एसे दामनिनो जागोन आरोना थ' बिदिब्ला 10K जानो बारा बुरजा नांला आरोना आंनो माने 2000नि एसे बारा नांगोन खोमा ना 2000नि एसे बारा नांसिगोन आरोना लोगोफोर बेखौ बे मासनि गेजेरावनो जुदि 10K जाथारोब्ला लोगोफोर नोंथांमोना गिभ एवेखौ मोनगोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला बानायना होथार 10K ओमफ्राय ना लोगोफोर 10K जायोब्ला आंबो गोजोननाय मोनगोन आरो नोंथांमोनाबो गिभ एवे मोनगोन आरोना Oh my God! हाग्राबारिजों थांलायनोसै आरोना लोगोफोर नै फैलायबाय हाग्राबारिसो आंनिया लामायानो फोथारानो हाग्राबारियावसो थाबायबा ना लोगोफोर सान्दुं गोसाजों मेंलाय लांबाय नै लोगोफोर बियो जाबाय जों गामिनि रायजोफोरनि गय बागान थालिर बागान नै नायदो जि समायना रमायना जादों नाथाय मोसौ बोरमानि थाखायनो गयफोरानो माने बिलाइखौ गय फुलि दासो गोदान गायगासिनो आरोना ओमफ्राय खावसेजा थायनो टाइम जाबाय आरोना लोगोफोर खायसेया ओमफ्राय बिनो आरोना बेसेबा गिदिर नै नोंथांमोन दुब्लि नायनो फैनानै सान्दुं गोसाबाबो खामथाबबाबो फैबाय बाराबो खोलो खोलो बारदों नै थालिर बागाना नै थालिरा फिथाइ थाइसोदो गेजेराव हाबनोबो हाया लोगोफोर बिराद गरम सिङाव हाग्रा दङ ना हाग्राया एसे खम जाबावबायसो बिथिंजायबो दोङो आरोना नै बिथिंजायनियाथ' नै एसे गिदिर जाबायानो बै आलासि आरोना लोगोफोर नै ओरैबायदि बुरजा गायदो आरोना जों गामिनि रायजोफोरानो ओरैबायदि माने मोजां खामानि मावदो आरोना नै जि गय बागान बेसेबां सिङालागै लोगोफोर हाबलांबाय था नै थांलाबो लोगोफोर ओरैबायदि मोजां आरोना माने 60 बिगानिबो बारा गय बागान गायदो जोंनि रायजोफोरा आरोना ओमफ्राय गेजेर माने थालिर दंफांबो गायना होदो आरोना मानो होनबा गयनि गेजेर थालिर दंफां थायोबा गयाबो ओरैबायदि आराम जायो आरोना थान्दा मोनो माने थालिरा दै गोनां बुस्थु नालाय लोगोफोर बिनि थाखायनो सोरबा गय बागान गायदोब्ला थालिरखौ गेजेर गायफाना होनांगौ आरोना नै जोंनिया 60 बिगायाव गय माखा गायदो गय फुलि ओमफ्राय गेजेर थालिरबो गोबां गायना होदो नै लोगोफोर जेखि नायो बिथिंनो गय फुलि आरो थालिर बागान नंगौना नोंथांमोनाबो बेफोरबायदि गय बागान गायदोबा थालिरखौ गेजेर गायना होखा आरोना होमबाना गयाबो बिराद गोजोनै थायो आरोना जेने थेने लोगोफोर न' मोनफैबाय आरोना बेसेबा गरमनि गेजेरजों सान्दुं दुंना होदो बेसेबा गरम नै न' मोनफैबाय जेने थेने सान्दुङा नै इयावबो जेरै दुब्लियाव जेरै ओरैनो आरोना नै दायो आं न' मोनफैबाय लोगोफोर दायो आङो दुगैस्र'ना लानोसै गरमथार
लोगोफोर जनानै आं फैनानै आजादि थानो मोनगोन होनना भाबिदोंमोन दुगैनो सानदोंमोन नायलाय बस्थाया बोरै जाजोबना फैदो आयु इसोर भगबान ओरैबायदि बुरजा बुरजा सामथाय हाबजोबना फैबाय आरो नै भगबान इसोरासो मिथिगोन लोगोफोर ताम्मान बुरजा हाबना फैखाबाय आरो नै हेराम माबायदि बख'बावनांलायखोलाय थैनोसै आं नै लोगोफोर ओरैबायदि सामथाय हाबजोबना फैबाय नै इसर ज्राव ज्रावनो बख'नांसिगोन आरो उपाय गैया नै थरमाय मालाय मा थानायबा माया बख'ना होगौमोन दा आंहा निजेनो हारसिं बख'ना लादो आयौ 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 इसोर इसोर जोराव रं मोनलायलायथारदो दै बख'नोसै आं लोगोफोर अननानै खोन्थाहरदो नै बिखौ बर'आव मा बुङो लाइ मैगंखौ बर'आव मा बुङो अननानै खिन्थाहरदो ओमफ्राय नै बियो जाहैबाय जों मैफ्रि बिलाइ होनो बिखौ मैफ्रि बिलाइखौ बर'आव मा होनो बिखौबो खोन्थाहरलायदो नै नोंथांमोनाथ' बिराद मिथिगौ आरोना बर'आव माखौ मा होनो मिथिगौ नालाय दा बिखौबो खिन्थाहरदो नै बिखौ बि जाबाय मैफ्रि बिलाइ होनो जोंनिथिं ओमफ्राय नै बि जाहैबाय भमब्रा मैगं आरोना लोगोफोर बे भमब्राखौ मा होनो नोंथांमोननि जा बर'आव नोंथांमोननिखि माने बर' रावाव मा बुङो बेखौ खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जाबाय मुला बिलाइखौबो बर'आव मा होनो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आं मिथिया आरोना बर'आव मा होनो जेरै दरं फुलखौ नोंथांमोना खांसिया होनो होनना खिन्थाहरबाय दा इफोरखौबो खिन्थाहरदो बेखौ जोंनियाव बुङो मैफ्रि बिलाइ बेखौ बुङो भमब्रा बेखौ बुङो लाइ दायो बर'आव मा बुङो नोंथांमोना खोन्थाथारदो लोगोफोर मा बुङो आरोना गासैखौबोथ' आं देखायजोबखांखाबाय दा मा बुङो बर'आव नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आं दायो बेखौ सायगासिनो आरोना संनो नोंथां नै आं दहाय नोंथांमोननो देखायनाय मैफ्रि होननाय आरोना लोगोफोर जोंनिथिं बेखौ मैफ्रि बिलाइ होनो आरोना खारदै खारियाव बिराद मोजां जायो आलुदो एवना जानो बिराद मोजां जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नोंथांमोननिखि बे बिलाइखौ मा बुङो खोन्थाहरबानो जाबाय जोंनिथिं मैफ्रि होनो मैफ्रि नै बेनो आरोना लोगोफोर नै अननानै खोन्थाहरदो बर'आव मा बुङो बेखौ नै जोंनिथिं मैफ्रिसो होनो मैफ्रि बर'आव मा बुङो अननानै खोन्थाहरलायदो लोगोफोर ओंखाम जाखांना जि उन्दुदो आरोना आङो दायो बेलासि जाबाय आरोना माने सान्दुं जोरो दङ इनिखिजा नै साना माने हाबथ'वाखै आरोना लोगोफोर बिबनाङा जोंहा बेरायनो थांदो ओमफ्राय आङो माने उन्दुनानै सिखारनो रोङाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो संनाय जानाय जेबो देखायनो हायासै आरोना लोगोफोर बेनि थाखायनो आङो नोंथांमोनजों माने नुजानो हाथ'वाखैमोन आरोना दा ओमफ्राय आङो लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो होनना सानदों आरोना आंनि भिडिअखौ दिनैनि थाखाय बेखिनियावनो फोजोबनो होनना सानदों आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय लोगोफोर